Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ बिटिआर सरकारा लोंग्रा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय ओनसोलाव दै जगायदों बिटिआर सरकारा खुंथाय गोहो फैनायनि खम समनि गेजेरावनो चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय दादगिरि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गो लोंग्रा दै जगायना होदों गोलाव समनिफ्रायनो लोंग्रा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांनाय दादगिरि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरनि दुखु खस्थ' खालामनायखौ नायना थानो हायैलाय दानि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारिया खुंथाय गोहो फैनायनि खम समनि गेजेरावनो गोग्गो लोंग्रा दै जगायना होदों मख'नो गोनांदि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारिया दादगिरि हाथिसार ओनसोलनि गुबुन गुबुन गामिफोराव गासै गं 14निफ्राय 16थासो दै गग्रा नाला बानायना होयो बेफोरबायदि लोंग्रा दैनि सुबिदा खालामना होनायखौ बे ओनसोलनि गरिब गुन्द्रा रायजो जाबोनाय सुबुंफोरा जोबोर मोजां एबा गोजोननाय फोरमायदों आरो बिटिआर सरकारखौबो हाजासे साबायखर बावदों नैथियाव दङ गसाइगावआव सासे बर' आइजोनिफ्राय सिखावा सनानि मालाखौ सिख'नानै लांदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमायाव दिनै मोनसे सिखावनि जाथाया जालाङो गसाइगाव बाजाराव फैनाय सासे आइजोनि गोदोनायाव गाननाय सनानि सेनखौ नुस्लाब मोनै सिखावा बस'नानै लांदों सनानि सेन लांजानाय बे आइजोखौ गसाइगाव सहर जयनगरनि थागिबि जयक्य ब्रह्म होननानै मिथिनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोआ बेटारि रिक्साजों न'निफ्राय बाजार फारसे फैबाय थादोंमोन बे समावनो सानै सिखावा बिनि गोदोनायाव थानाय सनानि चेनखौ नुस्लाब मोनै बस'नानै लाङो दुखुथिया आइजोआ बे जाथायनि सायाव गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोननाय जादों बे जाथाय जानाय समाव आइजोआ हुसिख्रावनानै सानै सिखावखौ हमनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जायो बे सानै सिखावा गावनि मटर साइकेलजों जोबोर गोख्रैथिजों जायखारलाङो थामथियाव दङ क'क्राझाराव अफयाखुथियाव जानाय जाथाया सोराङाव फैबाय क'क्राझार जिल्लानि अफयाखुथियाव नखरसेनिनो बिब' बिनानाव समायना राभा आरो रबिता राभानि थार बिजिरनाया सोराङाव फैबाय जिनाहारि खालामना फुथैनाय जादोंमोन सानै बिब' बिनानाव लाइमोन सिख्लाफोरखौ गावखौ फुथैना लानायनि फोरमान होनो थाखायनो दुथांफोरा बेफोरबायदियै फांसे बिफाङाव दलेंजों आलायना दोनदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमोद बर' बिथांमोना न'खराव थांनानै खौरां लाहैनानै जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरना दायनिगिरिखौ हमनो थाखाय पुलिस बिफानखौ गोख्रों बिथोन होनाय जायो आरो मैया फरेन्सिक आरो सिआइडि बिफाननिफ्रायबो जाथायसालियाव नायबिजिरहैनाय जादोंमोन दासिम बे जाथायजों लोब्बा गोनां गासै 7 सुबुंफोरखौ पुलिसा हमबाय ब्रैथियाव दङ कामाख्यायाव आमथिसुवा मेला जानाय नङा कामाख्या थानसालियाव बोसोरफ्रोमबो आसार दाननि आमथिनि समाव सुवा नाङो आरो बे समाव बिमा मोदायजोनि थान सिङाव सिबियारिफोरनि हाबनायखौ बन्द खालामनाय जायो नाथाय सानथामसिम थानायनि उनाव मन्दिरखौ फोजोबस्रांनानै फिन मन्दिरनि सिङाव सिबियारिफोरनि थाखाय मन्दिरनि दरजाखौ खेंनानै होयो नाथाय देग्लाय 22 जुन खालारनिफ्राय 30 जुन खालारसिम जानो गोनां अम्बुबासि मेलाखौ बन्द फोसावदों कामरुप जिल्ला खुंथाया बे बन्दनि समाव जायखिजाया दावबायारि सिबियारिफोरा मन्दिराव थांनो मोननाय नङा होननानै जिल्ला खुंथाया फोसावलायनि गेजेरजों फोसावदों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।